थैब्ला थैगोन हारिनि नामाव थैगोन जयै थैगोन आसामखौ डिभाइड आसाम 50-50 नोंथांमोना साननो हागौ दिनै बाजिया जाफुंदों ना जाफुङाखै गावजों गाव नायनो हालायै गावजों गाव होखारलायनाय गावजों गाव गावफ्लेनाय खुलुमबाय बयखौबो दिनै आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय माने एनडिएफबि लास्ट फेक्शन जाया आन्डारग्राउन्ड हिसाबै थानाय लास्ट फेक्शन जायखौ एस ग्रुप होननानै बुङो बिथांमोना जोबनायाव माबोरै एबा मानि थाखाय फैनानै गभर्नमेन्टजों एग्रिमेन्ट खालामफैनानै गावसोरखौ सारेन्डार खालामफैखो आरो हाथियारफोरखौ गथायफैखो आरो मानि थाखाय आरो माबोरै थामथि गोरोबथाखौ सागान होफैखो नैबेनि जारिमिनखौ नोंथांमोना खोनासंलांनो हागोन जों मानो फैदों आरो मानो गुसुं समनि समावनो जों ओंखारबोदों बे समावनो जों 2018 नि समाव जेब्ला जोंखौ म्यानमार गभर्नमेन्टआ मोनसे पलिसि लायो जि पलिसिया जोंखौ फोजोबनायनि गासै नर्थ इस्टनि रिभलिउसन सोमावसारग्रा हान्जाखौ फोजोबनायनि मोनसे थांखि लायो बे समाव जोंनि गेजेराव मोनसे जेंना नुजाफैबाय जे बिसोरो जोंखौ सिलाइनि गुलिजों फोजोबा जोंखौ मोनसे इक'नमिक्स माखासे जानाय लोंनायफोरखौ आदारखौ होबथानानै जोंखौ फोजोबनायनि मोनसे थांखि जाहाथे जोङो म्यानमारनिफ्राय हारसिङैनो ओंखारबोयो बेबायदिनो समा जाबाय सम जानायनि उनाव आर्मिया 500 जनसो हाबनानै थाबाय जोंजोंनो गेजेर थाबाय गामि ओनसोलफ्रावनो बिसोरो जमा जानानै थाबाय जों बाजारफ्राव ओंखारब्लाबो बिसोरो हेल' हाय राइदावो हमनाय गैया जों सानबाय जे जोंनि सायाव जेबो जानाय नङा अब्लाबो बिसिनि थांखिखौ जों बुजिबाय बुजिनायनि उनाव जों माखासे अल्टारनेटिभ जों लाबाय राहा लाबाय जे जों बे अपारेशना आलादायै सिस्टेमै जागोन बिनि उनाव जोंखौ सिगिजेनबाय जेब्ला जों माइरं लायनो थाङो माबायाव हाग्रायाव बा टाउनाव बा गामियाव अब्ला बुंजेनबाय नोंसोर दा ओंखारनो मोना बिनि उनाव साथाम ओंखारनायखौ बादा होजेनबाय ग्रुप ओंखारनायखौ बादा होजेनबाय सिल्लाय लानानै दाफै नङाब्ला गावनाय जागोन होननानै सिगिजेनबाय साब्रै साबा दाफै गावनाय जागोन होननानै सिगिजेनबाय उनाव सासेबो दाफै गावनाय जागोन होनबाय उनाव नुब्लानो गावनाय जागोन होननानै बुंबाय बे समाव जों सानबाय बिनि सिगांनो आरोबाव आं मोनसे अर्गानाइजेसन जायखौ नोंथांमोना मिथिगौ PDMB जोंबो आं सावरायबोबाय थादोंमोन जों बर'नि थासारिखौ नायनानै दानि थासारिखौ नायनानै जों माबा मोनसे खालामनो हागोन नामा रायजो राजानि थाखाय माबा मोनसे गोजोननाय लाबोनो हागोन नामा बेखौ जों सावरायबाय थादों सावरायनानै बिथाङा जोंनिनो PDMBनि आफादगिरि बियो आमेरिकायावबो थानानै आंखौ रायलायबाय थादों रायलायनायनि गेजेरजों आं मोजां स्कप चान्स मोनदों हम मिनिस्ट्रिसिमनोबो बिथांमोना लानानै थांदों आंनि मेसेजखौ जेखियानो जाया मानो उनाव अपारेशन जानायनि उनाव अपारेशनाबो जाबाय जोंनि सावरायनायाबो दिल्लीजों जाबाय थादों 1.5 बोसोर जोङो सावरायबाय थादों जों बुंनो हागौ सोरबाया मैया दाखालिसो 3 मास 1 मासाव जोङो सावरायनानै एकर्डखौ खालामनानै लाना फैदों नाथाय बे नङा गोबाव समनिफ्रायनो दानि टेकनिकेल माबा जुगाव दानि जौगाथायनि जुगाव आजिखालि फेसबुक वाट्सएपनि मेसेजफोराबो गनायजाथाव जायो दा बेखौहाय नोंथांमोना बुजिनो गोनां जे थांनानै सावरायहैब्लाबो जाया बेल' जाया नोंथांमोना दा मिथियो बांसिन मेसेजखौ आंनो वाट्सएपजोंनो हरखायो दा बेबो मोनसे गनायजाथाव मोनसे माबा जाबाय मिन्स जाबाय जोंनि गेजेराव गोदो इमेल फेक्समोन दा वाट्सएपफोरजोंनो बयबो गनायलायो बेजोंनो जों सावरायनो हायो मुलुगानो बेनो जाबाय दा बेबायदि जों सावरायबोनानै जों नेशनेल काउन्सिलावबो सिद्धान्त लाबाय जे थिग बे समावनो जोंजों जेनाखि ग्रुपआ सावरायबाय थादों PDMB बिथांमोननिफ्राय जोंनि गेजेरसिम मोनसे लाइजाम रायजो राजानि हांख्रायनाय बाथौ गावबुरा एस'सियेसननिफ्राय आरो ब्रह्म बे माबानिफ्राय धर्मनिफ्राय जोंनो मोनसे गोख्रों लाइजाम हरबाय नोंथांमोना फैथारनांगौ आरो साहित्य सभाजोंबो सावरायबाय सोरबा एबसुजोंबो जोङो टाच खालामदों नाथाय बिथांमोना माबायदि लादों लायाखै किन्तु लाइजामा जोंनाव फैदों जे लाइजामा जोंनाव 2-3 रोखा फैनानै दं नोंथांमोना फै दानो मोजां सम बर'नि समस्याखौ जों सल्भ खालामनांगौ गोलाव समस्या जेखि जोंनि थांनानै थानायनि दिन दावहा बर'फ्रा जे गावनि आइडेन्टिटि गावनि लेंगुवेज गावनि कालचार बेखौहाय जे जों फोथांना लाखिनो नागिरदों बेनि जों जे दावहा बे दावहाखौ फोजोबनायनि समा जाबाय जों मुलुगाव गेरेमसा हारि हिसाबै जों थांना थानो लुबैयो
जों रावनिबो आथिं सिङाव थानो लुबैया बेखौहाय बिथांमोना जोंनि गावसिनि सेन्टिमेन्ट गोसोआव मा दं बेखौ जोंनो फोरमायहरबाय थिग बे समाव जोंबो सानखांबाय नंगौ बे समा थिगानो जेब्ला जों बे समखौ हमथानानै लाखिनो रोङा बे समखौ जों जेब्ला बायनो रोङा अब्ला जोंहा बहुद हारियानो खैफोदाव गोग्लैलांनो हागौ हयथ' जों दानाखि जेनाखि दाबि जेनाखि जों बिनानै मोनबोदों जि सावरायनानै जों मोनबोदों बे मोननायबो नङामोन बेयो जाफुंथावबो नङामोन मानोना जोंनि थासारिया गाज्रि जाबायमोन जोंनि समाजनि थासारिफ्रा बेले बेजे जाबायमोन गावजों गाव नायनो हालायै गावजों गाव होखारलायनाय गावजों गाव गावफ्लेनाय अब्ला बे समाजा थांनानै थागोना बेसेबां गोजान जोङो आवगायलाङो दा बेफोरबायदि थासारिखौ नुनानै जों सनमान होबाय जानाखि बिथांमोना लाइजाम हरदों बिथांमोनखौ आं दिनै बाख्नायदों बिथांमोना हांख्रायदों बिथांमोना रायजो राजानि जानानै गासै बर' हारिनि जानानै बिथांमोना सिन्था खालामनानै जोंखौ गुरैयै लाइजाम हरनायनि गेजेरजों जोंखौ हांख्रायदों बिथांमोनखौ आं दिनै दाबो बावा बिथांमोनखौ जों मान होनांगोन बिथांमोननिबो अबदान दङ जेखि जाया मानो जों थिरांथा लाबाय थिरांथा लानायनि उनाव जोङो म्यानमारनिफ्राय जों थख'यै जों जेबो जाथाय जायालासिनो गावजों गाव गावलायालासिनो बर्डाराव थानानै जोङो SSB बा आर्मिफोरजों गावलायालासिनो जों माबोरै गलांगोन जों बेखौहाय सिन्था खालामलायबाय आसा मोनसे टाइमावनो ओंखारनांगौ ओरै नेहाथारियाबो गासै नेशनेल काउन्सिलनि सोद्रोमाफ्रा दङ आर्मिफ्रा बेजोंनो दङ आं जाबाय बाहेरायाव थायो गोजानाव आं टाउनाव थादोंमोन दा बे समाव बे टाइमा बोरै मिलायनो अब्लाबो जों सावरायलायबाय मोजाङै सावरायलायनानै प्लान खालामबाय जे एखे टाइमावनो जों ओंखारनांगोन आंबो थिग बे समावहाय बिराद गोजान जायगायाव दंमोन आं जेराव थायो बेनिफ्राय चाइनाया 3 किल'मिटार 3 घन्टा चाइनाया 3 घन्टा बेनि उनावहाय मोनसे आरो बिराद गिदिर टाउन बे गिदिर टाउननिफ्रायसो जोंनि सानसे हरसेनि उनावसो आं बर्डार मोनफैयो अब्ला बे समाव आं माबा मोनसे एक्सिडेन्ट जायोब्ला म्यानमारा आंखौ फल' खालामनानै हमनानै खानानै आनसिनबो हयथ' आं गोमानोबो हागौमोन आंखौ नोंथांमोना नुवाबो जानो हागौमोन हयथ' माब्लाबा मिसआन्डारस्टेन्डिं जायोब्ला नेहाथारिमोना लामायाव गावलायनानै गावजों गाव थैनोबो हागौमोन आर्मिनि गुलियाव थैनोबो हागौमोन नाथाय मोनसे आं बिराद मोजां नुदों जोंनि समाजाव नोंथांमोना बिदों गिर्जायाव बिदों मन्दिराव बिदों बाथौसालिफ्राव बिदों जों बेखौ नुबोबाय थादों बे बिनायनि फिथाइ रायजोफोर बेयो नोंथांमोननि अबदान नोंथांमोननि गासैबो हास्थायनाय नोंथांमोनानो बिदों गासैबो जोंनि जेनाखि आनजाद लामाफोराव जि जाथायफोर जानांगौ बियो रोखा रोखा जाबोबाय जों ओंखारबाय आं ओंखारनायनि उनाव बिसोरो 3 घन्टानि उनाव बिसोर ओंखारबाय 3 घन्टानि उनाव मोनसे बिराद गिदिर सिटिखौ बारनो हाबाय बारखांनायनि उनाव आं सानबाय 3 घन्टा बे एखे गारिखौनो गाखोबाय अब्ला आं इमिडियेट सोलायनांसिगौ बे गारिखौ इमिडियेट सोलायबाय गारिखौ सोलायनानै आरो गोदान गारि हमनानै आरो हरसे सानसे आं जार्नि खालामबावबाय जार्नि खालामनानै ओरैहाय बर्डाराव चेकिं गासैबो चेकिं खालामो पासपर्ट नङाब्ला हाबनो हाया बेबायदिनो जों जेब्ला थांथारो स्पटआव बे समाव जों सानै गथ'फोर थांफादोंमोन बिथांमोना बे गेटआवहाय एरेन्जमेन्ट खालामबाय बेयाव जेबो हेंथा जायालासेनो जों बारग'नानै बर्डाराव जोङो इन्डियायाव हाबफैनो हाबाय बेनि उनावबो बिथांमोनाबो गासै सिलायबो लाजोबनाय सोरबा नुग्रोबानो सोरबाया गावगोन नै बेखौ लानानै बिथांमोनाबो गुफुर सि लानानै ज' ओंखारबोबाय थैब्ला थैगोन हारिनि नामाव थैगोन जयै थैगोन थांब्ला जयै जों ओंखारलांगोन नैबे मोनसे स्ल'गानखौ लानानै अब्लाबो जों हारिनि जेनाखि जेंना दानि जेनाखि बेले बेजे जों बेखौ सुफुंनायाव मदद खालामहैथारगोन होननानै बिथांमोना साहस लानानै गोसोनिफ्राय ओंखारबोबाय दा बे साहसआ दिनै मोगथाङाव नुबाय दा जाफुंबाय दा रायजो राजा नोंथांमोन आं मा गोलाव बाथ्रा बुंनो बेयो जोंनि जारिमिन आरो बेयो जोंनि बर'नि जारिमिन बेखौ नोंथांमोना मिन्थियाखै बेखौ आं गोलावै बुंनो हायाब्लाबो जेखि जाया गुसुं सुंद' बे बाथ्राखौ आं दिनैहाय बुंबाय नोंथांमोना जोबोद बिदों बे बिनायनि फिथाइ नोंथांमोना हास्थायबाय थादों जिखुनु जाया मानो फारसेथिं एबसुनि सोमावसारनायाव डेम'क्रेटिक मुभमेन्टआ सोलिबाय थादोंमोन नोंथांमोना मिथिगौ बाजि बुंबोबाय थादों आसामखौ डिभाइड आसाम 50-50 नोंथांमोना साननो हागौ दिनै बाजिया जाफुंदों ना जाफुङाखै ना माबायदि जादों आं बेखौ रावखौबो गाज्रि जादों मोजां जादों बुंनो थाङा जेखि जाया मानो जेनाखि जोंनि जेनाखि सोमावसारनाय
बा दानि जेनाखि एकर्ड बे एकर्डआ आं सानो माबा मोनसे मिनिंफुल सनमान गोनां जायखौ लानानै जों जोंनि हारिनि राव हारिमु गासैखौबो जों बेंखनानै लानो हागोन।